गोजोन बर'नि लिरनाय आरो बिथोन होजानाय आरो महर फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय मैना आबुं बर' सावथुनखौ मैया चिरां बिजनीनि मंगलियान बाजाराव बेखेवना होनाय जाबाय। मैना सावथुनखौ बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लायो बिसानि मेगाजिन डाइरेक्टर जिसुस केलकाटारि, देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी, चिरां जिल्ला बिसानि नेहाथारि सोमजोर बसुमतारी, फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि, फावखुंगुर सुरजित लोगोसे गोबां महरगिरिफ्रा। सावथुन बेखेवनायाव बाहागो लाना बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फावखुंगुर बिरसिं बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला बिथाङा गासै मोन 4 सावथुननि उनाव देग्लायबो मोनब्रै सावथुनाव फाव खालामदों। बिथाङा फाव खालामनायजों लोगोसे सिमांना मोगथां 100% गोरोन्थि बायदि सावथुननि प्रडिउसारबो जाबोदों होनना खौरांनि सिगाङाव फोरमायदों। ना फाव खालामनाया बहुत गोबाव जाबाय 90 निफ्रायनो 90 माबानिफ्रायनो खालामै आङो देग्लाय बोसोराव मोनब्रै 40 जाखाबायमोन 41 जाखाबायमोन देग्लाय मोनब्रैजों 45आनो जाबाय आरो बेबायदि फाव खालामबोबाय आं। बाय सिमांना मोगथां 100% गोरोन्थि, सिमांना मोगथाङाव फिलेन बस मागुर बसआ आंनो 100% गोरोन्थियाव, जुमब्रा देवारिनिया आंनो टेनसन बिहामजो रानि, सिरिनाय बिबार बेबायदिनो बहुत दं। हिन्दी मोनसे दङ, हिन्दीया जाबाय बन्दनमोन, बे कमिसनार प्रग्राम मा होनो टेलिप्रग्राम होनो कमिसनारसो होनबाय टेलिप्रग्राम, बे सिरियाल हरोमोन आरो बेखौ बानायै आङो गेजेराव एसे खम जादों। गेजेराव माने आङो सार्भिस मावदोंमोन स्टेट इन्स्टिटिउट रुरेल डेभेलपमेन्टआव, आंनो फाउन्डार खाबोमोन। बेवहाय आङो 16 बोसोरसो मावनानै रिटायार जाबाय। 16-17 बोसोर मावनानै आङो फार्स्ट माने बर' फिल्माव सिमांना मोगथाङाव अरिजिनेलि दारिमुरि आंना बेनोमोन, मागुर बस लादोंमोन आरो जाबा जायाबा होनलायनायफ्रा बेनोमोन आरोखि। ओमफ्राय नैबे माबायाव दङ बावजोबबावबायसो आङो, माबा 100% रङाव मन्त्रफ्रा आंनाव दङ, ओरैनो रायनायफ्रा जाबा जायाबा ओरै होनलायनायफ्रा, बियो इन्जुराव मोनसे फटक आलायनानै आङो बेखौ खुलुमनानै बुङोमोन आरो बेबो जाबाय मन्त्रआनो जाबाय। एसे ओरैनो बे लेखानखामोन बे मन्त्रआ ओरैनो आरो बेयावथ' जोबोद मोजां मोनदां। बेबायदिनो देग्लाय बोसोराव मोनब्रै गानायनि बिथोराव नैबे मैना बेबो गाज्रि जायाखै। बिनि थाखायनो आं बुंनो साननाया बिनि थाखायनो जाय सिनेमाखौ जाय बहनो, एक्सुवेलि सिनेमा बहननाया आंनि मथे माने साथाम फाग्लायासो बिदा फंबाय जानानै खौसे जानानै बहननाय बायदि जायो आरो। दा बेनो जाबाय जाय प्रडिउसार बेबो सासे फाग्ला, जाय एक्टिं आर्टिस्ट एक्टिं खालामग्रा बेबो सासे फाग्ला, जाय नायग्रा बेबो सासे फाग्ला। बे साथाम फाग्लाजों सिनेमा जायो आरो। खिन्थु सिनेमा मानो फाग्ला होनोबा बानायग्रायाबो माने आर्टिस्ट गैयाबा बे सिनेमाखौ जाफुंहोनो हाया। आर्टिस्टआनो गैयाबा माखौ लानानै खालामनो, आरो आर्टिस्टबो प्रडिउसारबो थाबाय, नाथाय अडियेन्स गैयाबा नायग्रा गैयाबा बेबो सिनेमा जाखाया। बिनिफ्राय जाय सिनेमाजों माने सिनेमानि दारैनो बे जास्ट लाइक मिडिया, जेरै कालचार बर'नि जानाय थानाय माखासे माबाफ्रा बेरखांजोबो बाव। मिडियाया जेरै खना खनलानिफ्राय बेरखांनानै दोनहोयो, बे हिस्ट्रिकेल जायो। थिग बिदिनो नैबे सिनेमायाबो माखासे मानसिया थैनानै थांबाबो बियो थैनानै थाङा, बे मिडियानि खामानि मावो आरो। बिनिखायनो दा इयुन जोलैफ्रा माने खोब माने गानो सोलोंनांगौ, दिन्थिनो सोलोंनांगौ, आरो बोरै जायो बेफोरखौ सोरबा बहननायखौ एसे नायोबा बुजिनो हायो, आरो बिनि जुगै बेबायदिनो आवगायलांबो हागोन आरोखि। बेखौ मिजिंथियो आङो माने बे मैना फिल्माव फाव खालामनानै आङो जोबोर गोजोननाय मोन्दों। माने बेवहाय जेब्ला आंनो मोनसे गोदान केरेक्टार होदों आरो ना, माने आवगोलथ' आङो खालामबोबाय, बाट बिदि केरेक्टार आङो मोनाखैमोन। केरेक्टारा जाबाय आङो मोनसे जाम्बि आरो बबिनि केरेक्टार मोन्दोंमोन। दा बेखौ खालामनानै लाइक आङो आंनि एक्टिंखौबो बांसिन देखायनो खाबु मोन्दों आरो जोबोर गोजोननाय मोन्दों।
थांनाय बोसोरावथ' आङो मोनसेल' खालामदोंमोन दाखा जोमै आरो देग्लायहाय थांनाय मोनथाम आरो मोनसेया रोदा आरो जांख्रिथायनि थैसाम एन्ड देन दायो मैना आंखौ सापर्ट होगिरिफोरखौ बिथांमोनखौ आङो हाजासे आंनि गोसोनिफ्राय हामबाय हरनो गोसो जादों मानो होनोबा बिसोरनि थाखायनो आङो दा नैबे मोनसे लेभेलावहाय सफैनानै दङ बिसोरनि अननाय सापर्ट होनायजोंनो आङो दिनैहाय एसेबां जौगादों आरो आसा खालामो आंखौहाय बिदिनो सापर्ट होलांबाय थागोन आरो बिदिनो जोंनि मुभि सावथुन बर'नायफोरखौहाय बिदिनो नायलांनानै जोंखौ थुलुंगा होलांबाय थानो हागोन होननानै आं खावलायो फैगोन बोसोरनि थाखायथ' माने रायलायदों बाट आङो फिक्स खालामथ'वाखै आरो बिदिनो मोननै मोनथाम बिदिनो रायलायहरबाय दाबो फिक्स खालामनाय जायाखै चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन